हेल' लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर, आङो ना संगोन। नाजों नैबाव आबरखौ रुदों आरोना, मोनबायानो। ओरै फारसेथिं ओंखामाबो मोनबाय, रेडि दंजोबखायो। बानलु सामब्राम ओरै देखाबाय, सामब्राम गुफुर आरो ओरैजों फिर दं। थाइबें गरमाव बिराद जानाय जायो थाइबें, बिराद गोथाव मोनो थाइबेंखौ जानो, सालाद जानो आरोना। दनै मोनबाय, माबाबाय, सरि मोनबाय होफ्लांदों। बोथोराबो नै दोमैलुलु, गरमानो हाला। रुदोंमोन आङो। स' बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअखौहाय। सोरबाफोर गोदान दंब्ला प्लिज अन्नानै लाइक शेयार खालामना हो, साबस्क्राइब खालाम। स' लोगोफोर, नै आंना रुइबायानो, बेलायनो गोजा गोजा नुयो। आबर थारुन होफ्लांबाय थायो आंहा, सरि, आबर बियो। नाजों जानोसै आरो बेखौ। ओमफ्राय बेखौ दा सानानै लानोसै। नै माबायाबो फारसे गैया आरोना, फारसे गनानै दङ। स' बेखौ सानानै लाग्रोनोसै आं दा। नै दा रेडि लाबाय आङो, सारायाबो थावबो होखाबाय, सारायाबो एसे दुंखांबाय, नै रेडि लाखाबाय। ओमफ्राय ओरैजाय नै सान्दुंआबो ब्ला ब्ला होबाय। मोनायाव खोरोमदोंमोन, मोफ्लामदोंमोन आरो। अखा हानानै माबायदि जाजोबखो नै, सिलायाबो हाब्रु जायो जोंना, बैयो गारि बरनबाय थानाय जायो नालाय। दा खयथा जाखो? नै टाइमा 8:30। जों लेखाया मालाबानो फरायखांबाय नोङो, इराम होनबाय। लेखाया मालाबानो फरायखांबाय। हाबाब, मा मा लिरखां नोङो? दानो बरनखाबाय। नै बेलासिनि बेरायनायखौनो दानो बरननानै दोनबाय फिसालाया। लोगोफोर, अबाव ससमा, मास्क, हाफपेन्ट। दानो थाङाथ', बेलासियावसो थाङो। एसे फरायबावबा माबायदि जायोमोन। बेनि कभारखौबो मैयासो सुदोंमोन आं, गैया खालामनो हायाखिसै गरमनि मादावनो। लोगोफोर, औ बै गाहायावसो दं। सब बिखरा हुआ है, अभी तक नहीं बना। आंना साराया दुंबायबो, नै गैला, बेखौ मोनला आरो लेखा फरायग्रा गेलेग्रायावसो थाहैबाय। नों थांबायबो दोनबायबो। नै खामबायानो, बेनिफ्राय हरनोसैलाय संख्रि, हालदै, जिरा गुरा, बेनिफ्राय सामब्राम गुफुरजों पासफुरनजों देना। स' लोगोफोर, एक्सुवेलि संनाय जालायबाय होननानै एरनाय जालायबाय। स' केमेराखौ आगदाथिं हमदोंमोन नालाय, ओमफ्राय आङो दा आगसिथिं एरथ'दों, आगदाथिं एरखायो। सान्दुंआव बिरमोदा फैबाय नै। दा होनोसै। मेथाइ लाबोआखैथ', बिफाखौ मेथाइ लाबोदों सानदों। ओमफ्राय दा नै सान्दुं मोदानबायहाय बिरादनो। नै नैबे खिरखिखौ फांनानैसो सान्दुं मोदाननाय खारबाय। एसे दै होनोसै एबार। नैबेखौ एसेखौ दोनबाय नै लोगोफोर, मानो होनबा बे साबुन मासनि निरामिस दं नालाय। बेनिफ्राय ना होनोसै। ओमफ्राय आरो बेखौबो एसे दोनबाय बाथोन जानो दा मोनायाव। ओमफ्राय एबार खोबथ'नोसै। बोरो ओमफ्राय खोबथ'बाय, गोदौथोंसै दसे। जा सान्दुं हाबखाबाय दै। मोनायाव गुंग्रुं गांग्रां अखा मोफ्लामनानै खोरोमलायनाय, आंलाय माबासो जासिगोन सानदोंमोन, एकदमबारे थान्दा जासिगोन सानदोंमोन, गैया। लोगोफोर मोनबायानो आब'जों नाजोंआ मोनबायानो नै, आं खोमोरथ'वाखै आरो खोमोरनोसै। बिदिनो संखांनाय जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।